खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। कुसुगावआव मैया आदिबासिफोरनि गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि आदिबासि हारिनि सुबुंफोरखौ थाबैनो जनजाति खालामनांगौ आरो बिटिआर ओनसोलाव थानाय आदिबासि सुबुंफोरनो थाबैनो हानि फोरमान बिलाइ होनांगौ बायदि दाबिफोरखौ लानानै बे सुबुंगौमा हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि आफादगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि ल'कसभा बिसायख'थिनि सिगाङावनो आदिबासि हारिनि बेफोर दाबिफोरखौ सरकारा सुफुंनानै होआब्ला रावबो राजखान्थि दोलोखौनो आदिबासि गामिफोराव हाबनो होनाय जानाय नङा होननानै हुमखि होदों आसामनि आफादगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। नैथि रादाबाव दं। नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ थाबैनो बन्द' खालामना लायाबोला नोंथांनियावबो खैफोद फैनो हागौ। खौरां मोननाय बादिब्ला माखासे हेकारफोरा आधार कार्डफोरनि फिंगार प्रिन्ट कालेक्ट खालामनानै गुबुननि रांफोरखौ बख'गासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बिनि थाखायनो गावनि आधार कार्डखौ रैखाथि लाखिनो थाखाय सरकारा गावनि आधार कार्डफोरखौ लक आरो आनलक खालामनो हानाय सिस्टेम फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला नोंथांमोनहा गावनि आधार कार्डखौ लक आरो आनलक खालामनायनि सिस्टेमखौ बेंकनि मावथिफोरनिफ्राय सोंनानै लानो हागोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं। मैया गुवाहाटीनि जालुकबारिनिफ्राय सा-9 सिखावफोर हमनो मोनदों। बे सिखावफोरनिफ्राय गंसे साखा खब्रै गारि आरो गंथाम बाइकबो हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिसोर सिखावफोरनिफ्राय 8था मबाइल फनफोरबो हमनो मोनदों आरो माखासे सनाफोरबो मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै फारहाद आली 30 बोसोर, फुल सान 26 बोसोर, आली आकबर 20 बोसोर, जुरान आली 35 बोसोर, खायबार आली 30 बोसोर, साइबुद्दीन रहमान 25 बोसोर, थाबिसुद्दीन 28 बोसोर आरो रबि सान होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। आथिखालाव इजराइल आरो हामासनि दावहाया गोख्रैनिफ्राय गोख्रैसिनै महर लाबोदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया गाजानि मोनसे हस्पिटालाव बमा बेरफ्रुनानै गासै सा 500 सुबुंफोरा जिउ गोमादों। बे जाथाया थांनाय मंगलबार मोनाबिलिनि 6:59 बाजियाव जादों। बे जाथायनि सायाव इजराइला गावसोरखौ बे बमाखौ बेरफ्रुहोआखै होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि बे बमा बेरफ्रुनानै थैनाय सुबुंफोरनि गेजेराव माखासे खुदिया गथ'फोरबो दङमोन होनना मिथिनो मोन्दों। मैया 14 नं चिरां-दुवारनि रुनिकाटा प्राइमारिनि सिङाव खुंजानाय UPPL राजखान्थि हान्जानि जथुम्मायाव BPFनि सा 7 गागि दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जयेन जादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला BPFनि बे सा 7 UPPL राजखान्थि हान्जायाव जयेन जानाय गागि दैदेनगिरिफोरखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङा आर'नाइजों दुंब्रुदै बरायना नाजावना लायो। बिथां रनजित बसुमतारीया गावनि बिबुंथियाव बुंदों दि दासान्दि BPFआ गावसिनि मानसिफोरखौनो BPFआव जयेन जाफ्लाहोनाय बावथिना दिन्थिबाय थानायखौ लाजिनाय मोननानै BPFनि गोथार गोसोनि दैदेनगिरिफोरा UPPLआव जयेन जाफैगासिनो दं। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।